हेलौ लोगोफोर, दा जों थांनो ओंखारदों नाक्काति हाजो। नाक्काति हाजो थिखिनि एबा पेक गाखोहैनो थांनो नागिरदों। दा एड्रेसनि खोथा नोंथांमोना सानदों जानांगौ। सावगारि नुनाय गोजौ टपनिफ्राय बेयो नायनायमोन। एड्रेसा जादों नोंथांमोना नुगोन बङाइगाव जिल्ला बा डिस्ट्रिक्टआवनो, बङाइगाव डिस्ट्रिक्टनि बा बङाइगाव टाउननि खोलाहा 10 किल'मिटारसोहालागै गोजान जागोन। दा जोङो थांगासिनो थादों। नोंथांमोना नुगोन बै जेनाखि सिन होनायमोन बेनोमोन। फारि फारियै लकेसनखौ नोंथांमोनहा गुगलाव सार्च खालामबाबो मोनखायो, एक्जाक्ट लकेसन देखायो आरो डिरेक्सनाबो एक्जाक्ट देखायखायो। दा बेखिनि बायदिया फारि फारि थांनायखौ नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। हाजो मोनहैनायनि सिगां गामि बारनो थाखाय नैबे दै दङ, बे दैखौ बारनांगोन। फाइनालि सौफैबायानो जोङो नैबेयाव। नोंथांमोनहा नुदों फिल्ड प्लेग्राउन्ड दङ बाहाय, जोबोद मोजां। आरो प्लेग्राउन्डनिफ्रायनो गासैबो हाजो पेकखौ नुनो मोननाय जागोन। बै टिरसिन होननायाव थांगोन, थिखिनिया जाहैबाय बावनो। बे जाहैबाय भिउ पइन्ट। बे भिउ पइन्टनिफ्रायनो जोङो बयबो गाखोनानै नायो आरो इन्जय खालामो। नोंथांमोना नुबाय जानांगौ, गुबुन गुबुन भिडिअ सार्च खालामनानै नायबा नुगोन। टिकेट लागोन बाहाय पार केन्डिडेट, आरो बेनिफ्राय गारि पार्किंनि थाखायबो लायो। पार्किंनि थाखाय सेफटि गावसोरनो नायखायो, जेबो नङा। मोखाङाव नैबे मोनसे दहला दं आरो दै दं बेयाव। दैज्लांनि समाव बेयाव थांनो एसे दिगदार जागोन, नोंथांमोना नुदों। बेबो हाजो साखाथिनि दुब्लि, बेनि थागिबिफ्रा बाव आबाद मावो। नैबेयाव मोनसे मन्दिर बादि बानायना दोनदों, बावबो खनसे खुलुमनानै थाङोबा मोजां जागोन। नैबे हाजो थिखिनि मोनसेनिफ्राय मेइन भिउ पइन्ट थिखिनि थानाय मोनसे हाजोनिसिम बारस्लायनाय मोनसे बियो, आरो बेनि थाखायनो बाव गेट होदों आरो बाव ससे प्लेन दङ। बेयाव थांनानै नोंथांमोनहा जिरायना लानो हागोन। बेनिफ्राय बाहाय फेसिलिटि मोनसे दङ, माने फेसिलिटि बा नेचारेल होनांगोन बेखौ। नेचारेल फेसिलिटि बे जाहैबाय दै मोनाखैबा नोंथांमोना बाहाय दै आजावनानै लोंनो हानायनि सुबिदा खालामदों। नेचारेल बे हाजोनि दैखौनो पाइपलाइन बानायना आजावनानै होगोन। बेनिफ्राय हाजोआव थांनाय समाव नोंथांमोना आन्दायनांगौनि जेबो गोनांथि गैया। लामायाव मोनफ्रोमावबो मार्क होना दोनखादों, आरो गासैबो लामायावनो सुबिदाया जाहैबाय बेयाव मोनसेया हमथाना थांनो हानाय सुबिदा दङ। गासैयावबो बिफां लाइफां हमथानो हानायनि सुबिदा दं। अन्थाइफोर दंजोबो, अन्थाइ गैयि बिफां गैयि ससेबो गैया, बेखायनो बेयाव गाखोनो सुबिदाया साबसिन। फाइनालि सौफैबायानो जोङो थिखिनियाव, नाथाय दासिमबो गोजौथारनि भिउ पइन्ट अन्थाइयाव गाखोनाय जायाखै। अन्थाइयाव गाखोनोसै बावला नोंथांमोना नुगोन, आरो गाखोनानै थांगोन आरो गाखोनानै नाहरोबा नोंथांमोना ओरैबायदि नुगोन जे माने जायखौ सिमाङावसो नुगौमोन बेबायदि नुनो मोननाय जागोन। नोंथांमोनहा बै थिखिनियावनो गोजौआव गाखोथारनांगोन। गोजौआव गाखोखांनायनि उनावहाय नुनो मोननाय जागोन। बेबायदि गाखोनानै नुदों। फार्स्टथिं बाहाय माखासे साजेस्ट होनो गोनां दङ नोंथांमोननि थाखाय। बाहाय जुदि गाखोयो नोंथांमोनहा बाहाय बिराद रिस्कि जायगा बियो। खुनु बाहाय प्रटेक्सन होननाय जेबो गैया।
बेखायनो जुदि गसंनो हागोन बादि मोनोबाबो अन्थाइफोरा गाग्लिनानै गोलैलांजानो गिनांगौ नुनायाव नोंथांमोना नुदों जेरैहाय आरो बेखौ बायसान्स जुदि नोंथांमोना ग्रुबै थाङोबा बेवहाय अजननि खोथा दं बेखायनो बुरजा गाखोनानै थाङोबा खेबसेनो गालांजानोबो गिनांगौ दा बेखायनो बेखौ साजेस्ट खालामो मानसि बुरजा गाखोनो नाङा फारि गाखोगाबानो जाबाय बेनिफ्राय आरो साइड जिङाव थांनो नांथ्रा मालाबाबो बायसान्सनि खोथा बेखायनो रिस्कनि खोथा बेखायनो हायोबा गेजेरनिफ्रायनो नाय आरो ड्रन लानानै थांनो हायोबा मोजां आरो जिखुनु जाया गाखोबानो गावनि भिउखौ मोजां नुखागोन नेचारेल भिउ आरो बाहाय बाहादुरि देखायनो होननानै थाङा मालाबाबो दाथां बे मोनसे बाथ्रा आरो मोनसे लास्ट पइन्टआ जाहैबाय बेनो बेयाव सिगाङाव मोनसे दंबावोमोन जों थांनायनि सिगां मोनसे अन्थाइ बेयो जोबोद मोजांमोन नाथाय दा बायबाय होनदों बेखायनो जायफोरा नायनो गोसो थाबैनो नायफिननांगोन नङाबा बेयो नेचारेलि लासैनो गालांजोबगोन जेला गालांजोबगोन बे अन्थाइया गैयाबानो बेनि भिउ पइन्टआ गैला बेखायनो जायफोरा नायनो गोसो नायबानो जाबाय बेखिनि